নমস্কাৰ জনাইছোঁ সকলোকে। আজি চিমেণ্ট চাপৰি চাৰিআলি নিচে সমীপতে আমাৰ আংবৰুৰ নামেৰে পটামচি বড়ো তেখেতৰ স্বত্বাধিকাৰত আজি এখনি হোটেল অপেনিং কৰা হৈছে। আজি এই শুভ মুহূৰ্তত, আজি এই শুভ দিনটোত আমিও উপস্থিত থাকিবলৈ পাই আনন্দিত হৈছোঁ আৰু তেখেতক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। তেখেতৰ আজি ৰাইজৰ সুবিধাৰ কাৰণে যিখিনি সুব্যৱস্থা কৰি দিছে, ইয়াতে চাহ, মিঠাই, ভাত, ৰুটি, পুৰি ৰাইজে যেনেধৰণে বিচাৰে তেনেধৰণে দিবলৈ তেখেতে প্ৰস্তুত হৈছে আৰু ৰাইজে ভাল পাব, কাৰণ ইয়াতে সুন্দৰ এটা পৰিৱেশ দিয়া হৈছে। ৰাইজে আহি চাহকাপ খোৱাৰ লগতে অলপ জিৰণি ল'বৰ কাৰণেও এটা সুব্যৱস্থা আছে। গতিকে সকলো ৰাইজক আমাৰ ফালৰ পৰা আহ্বান জনাইছোঁ। তেখেতৰ আজি আংবৰুৰ স্বত্বাধিকাৰত যিখনি হোটেল অপেনিং কৰা হৈছে, আপোনালোকে আহক, সকলোৱে ইয়াত উপভোগ কৰক। আপোনালোকৰ মনৰ ইচ্ছামতে একাপ ভাল চাহ খাওক আৰু লগতে আশীৰ্বাদ দি যাওক, যাতে তেখেতে সুন্দৰভাৱে এই হোটেলখন চলাই যাব পাৰে, আগলৈকে ৰাইজক সুবিধা প্ৰদান কৰিব পাৰে। তাৰ কাৰণে আমি সকলো ৰাইজক সহযোগিতা কৰিবৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু তেখেতলৈও আমি ভগৱন্তৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ, যাতে তেখেতৰ যি আকাংক্ষা লৈ আজি এই ব্যৱসায় আৰম্ভ কৰিছে, যাতে সফল হওক, তাৰ কাৰণে ভগৱন্তৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। এইখিনিয়ে मिडिया पार्सनसिम लोगोसे आं दिनैनि बे गोथार हाबाफारियाव नुजाथिफैनाय आंनि न'खर बिगोमा लोगोसे आंजों लिंहरजानाय आलासि बिथांमोनसिम बयनिसिमबो गिबि गिबियावनो खुलुमनाय थाबाय। आं दिनै गावखौनो बिराद भाग्यबान होनना सानना लायो। गावखौनो आं एसे गोजोननाय मोन्दों दिनैनि नैबेबायदि सिमेन्ट सापरियाव आङो सानजाना नोगोराव फैनानै गामियारि थासारिनिफ्राय आं फैनानै दिनै बेवहाय रायजो राजानि साफ्रोमबो संगठनफोरनि साफ्रोमबो अनफावरिफोरनि अननाय मोननानै हेफाजाब मोननानै आं दिनै बे पर्यायाव आगान सुरफैदों। आंनि थांखिया बेनो, जाहाथे नैबे हटेलजों आंनि न'खर सोलिनायजों लोगोसे समाजाव जोंनि एरियायाव साफ्रोमबो सुबुंफोरखौ आं मोजाङै जानाय खाद्य होनानै जोंनि बर'नि गासिबो जानायखौ आङो होनो नाजागोन। बेवहाय जोंनि बर'फ्रा मा मा ओंख्रि जायो बेखौ आं गासैखौबो होनो नाजागोन। बेफोरखौ आं दा दिनै स्टार्टिं हिसाबै आं दिनै जाहोनो हायाब्लाबो गाबोननिफ्राय बेखौ आं सुरु खालामगोन। बेवहाय आं स्टार्ट मर्निं 6 AM निफ्राय नाइट 9 PM सिम जागोन आरो आंनि दैलि बे डिउटिया। बेवहाय आङो बिदिनो साहाजों लोगोसे रुटि, पुरि, दाउदै, घुगुनि, बिदिनो जोंनि बर'नि ओंखाम ओंख्रि बायदि रोखोमनि आं बेवहाय जाहोनो हानाय आं केपासिटिखौ लादों आरो आसा खालामो जाहाथे आंनि नैबे गोदान दिनैनि हटेलाव आंना दा मोननै जाबाय हटेला। बे ट्रेन्सफार स्टेसनाव थानाय माबाया मा होनो फुटबार हटेलाबो बे आं बर' हिसाबैनो थागोन आरो नैबे जोंनि बिल्डिंआव थानायाबो आं बर' हिसाबैनो थागोन। दा आं मोननै जाबाय आरो सोरबा एसे स्टेन्डार्डआव जाहैनि होननानै फैनो नैबेयाव हासिगोन, सोरबाया आरो हजों पुर्नियाव जाबाय थानोबो हासिगोन आरो बिदिनो आं रायजोफोरनो बेखौनो फोरमायगोन, जाहाथे बयबो आंखौ हेफाजाब होनानै आंखौ इयुनाव समाजनि बयनिबो मोजां खामानि मावनो हानाय मदद होगोन होननानै बयनिसिमबो मिजिं थिनानै आं बयखौबो आंनि हटेलाव फैनानै जाफैनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मा होनदों? गासैबो बार एभ्रिडे सानफ्रोमबो खुलिगोन। माब्लाबा आं हास्लाबा माबा माबि फुजा पाठ थायोब्ला आं मानोबा मावग्राफोर फैनो हाया जायोब्ला आं माने सानसेया बन्द जानो हागौ आरो। केपासिटि माने माबाया जाग्रा केपासिटिया मानसिनिया दाथ' नैयाव टेबोलाथ' आं 12टा टेबोल बहायनाय जादों। 12टा टेबोलाव साब्रैबाबो जों 48 खेबसे जाहोगासे 48 जन आं जाहोनो हायो। ओमफ्राय बिदिनो आं एसे बांहोबावनायनि प्लान लादों आरो बे गोजौनि लजिंनि खोथायाबो जोंहा सावरायबाय दङ। जोंहा नै बायदेवजों सावरायबाय दङ। बायदेवआ जिहेतु न'खरनि बिगोमाथ' बिल्डिंनि, बे बायदेवआ मावखांनायनि उनाव लजिंनि खामानियाबो जागोन आरो लजिंआ नाय कमियो दा 6टा रुम अलरेडि जानानै दङ, माने कमप्लिट जायाखै आरो ओरै साइडआव मोनबासो रुम जाबावगोन। भिआइपि रुम मोनगोन गासिबो, माने भिआइपिआनो गोजाखा बे 6टा रुमा। भिआइपि केपासिटियाथ' दा आङो रांखौ बुंनो हाया, बेनि एमाउन्टखौ बुंनो हाया। जेब्ला ओंखारगोन जेब्ला अपेनिं खालामगोन होमबाना आं बेखौ उनाव फोरमायफिननाय जागोन। बेखौनो बुंनानै साबायखर बावनाय जाबाय। गोजोन्थों।